बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरखौनो साबायखर होदों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै प्रभु जिसुनि मुङाव अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ जासिग्रोबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। इसोरनि अननायाव आंबो दासान्दि मोजाङैनो दं। गोबां प्रग्रामफोर थानायनि जाहोनाव आङो बेबायदि नोंथांमोनजों इसोरनि गाहाम बाथ्राखौ लाबोनो समाय मोनाखैमोन। दिनै आं मोनसे बिसेस इम्परटेन्ट बाथ्रा लानानै इसोरनि गाहाम बाथ्राजों लोगोसे आङो बुंथिनो होननानै सानदों। आंबो दिनैहाय बर' जानायखाय आंहाबो बर'नि सायाव साननाय दङ आरो जों साननाय थानोबो नांगोन। आंबो बर' हारिनि सासे सोद्रोमा हिसाबै आंबो बर' हारिखौ लानानै गोबां सिन्था खालामो। बर' हारिनि गोग्लैसोनानै थानाय बिदा फंबायखौ लानानै आं गोबां सिन्था खालामो। जायफोर बिदा फंबायफ्रा दिनैहाय मोजाङै फरायनो हायाखै, मोजाङै गाव गावनि सुबिदाखौ मोननो हायाखै, बिथांमोननि थाखाय आं दुखु खालामो। जोंनि दैदेनगिरिफोरखौ लानानै आं गोबांथार दुखु खालामो। आङो सानो आंनि गोसोआव जिंगासियो। बेखौ लानानै आं दिनैहाय बाइबेल मोनसे बोसोन आं नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों। इसोरा जोंनि थाखाय मा बुंदों, जोंनि हादरखौ, जोंनि न'खरखौ आरो जोंनि समाजखौ दावगालांहोनो गोनांब्ला जोंनो मानि गोनांथि? जों दिनैहाय न'खरखौ, जोंनि समाजखौ आरो जोंनि हारिखौ लोगोसे जोंनि हादरखौ फेदेरलांनो गोनांब्ला एबा जोंनि बे बड'लेण्डखौ दैदेनलांनो गोनांब्ला जोंनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव बोर गोनां जानांगोन। जों मोजां आखलनि, मोजां आखुनि, बयखौबो अनग्रा, समान नोजोरजों नायग्रा नैबेबायदि दैदेनगिरिखौ जोंनो गोनांथि। जों मोजां आखलखौ, मोजां गियानखौ जों बबेनिफ्राय मोनगोन? नाथाय इसोरनिफ्रायसो मोनगोन। जायनाखि धोरोमिया, जायनाखि इसोरखौ फोथायग्रा, इसोरखौ खुलुमग्रा धोरोमिया, नै बिथांमोननि गेजेरजोंसो जोंनि हादरखौ दावगालांनायखौ जों नुनो मोनगोन। बेनिखायनो बाइबेल सिरियाव जों जेब्ला बोसोन बिजाबनि 11 बालाबनि 11 सिरियाव नायो बेबायदि लिरनाय दं। धोरोमियाफोरनि बोरजों नोगोरा देरो, आन्थाय दुस्थफोरनि बाथ्राजों नोगोरा संहार जायो होनना बुंदों। धोरोमियाफोरनि बाथ्राजों नोगोरा देरो, जायफ्रानोखि इसोरखौ गिग्रा, पापखौ गिग्रा, थगायनो गिग्रा नैबेफोरबायदि दैदेनगिरिखौ जों जुदि गावनि हारिखौ दैदेननो, जोंनि समाजखौ दैदेननो जों दैथायहरोब्ला बिथांमोननि गेजेरजों जोंनि हारियाव, जोंनि समाजाव, जोंनि न'खराव जोङो जौगानायखौ लाबोनो हागोन। नाथायबा जों जुदि जोंनि दैदेनगिरिफ्रा मोजां नङाब्ला, बिसोरो गावखौ लानानै दुगानाय दङब्ला, नै बेबायदि मानसिखौ इसोरा दिनै मा बुंदों? 12 सिरियाव जों जेब्ला नायो बेयाव बेबायदि लिरनाय दं। मुर्ख मानसिया गुबुनखौ रायबायो, आन्थाय साननो गोरों मानसिया सिरि सिरि थायो होननानै बाइबेल सिरियाव जोंखौ बुंदों। बेनिखायनो जों दिनैहाय साननानै नाय, जोंनि दैदेनगिरिफोरा दिनैहाय माबे मोनसे सिरियाव दङ? गुबुनखौ रायथिङो, रायबायो। नै बेयाव मायाव फोरोंदों? बाइबेलनि बायदिब्ला बियो सासे मुर्ख बायदि एबा मुर्खनि गियान दं होननानै बाइबेल सिरियाव बुंदों। बेनिखायनो जायनाखि गोरों, साननो गोरों, बिथांमोना सिरि थानायनि गेजेरजों गावनि खामानिखौ, गावनि मावनांगौखौ मावनानैहाय गावनि हादरखौ, गावनि न'खरखौ, गावनि समाजखौ दावगालांनायाव खामानि मावो। दिनै खुगाजोंल' ब्रां ब्रां बुंनानै जुदि नों मोनसेबो खामानिखौ मावनो हायाब्ला इसोरा नोंनि सायाव बोराबनाय फैगोन, रागा जोंनाय फैगोन। दिनै जों हारिखौ लानानै गोबां मानसिया गियो। दिनै बर' हारिया जोबलांनोसै, जोबनाय फारसे थांगासिनो दङ। दिनैहाय जों आसामावनो साननानै नाय ना, दिनैहाय खायसे हारिफोरखौ दिनै जोङो सुबिदा मोननायखौ नुनो मोनो, खायसे हारिया दिनैहाय सुबिदा मोनैखौ जों नुनो मोनो। बेफोर मानि जाहोनाव? दिनैहाय बिनि दैदेनगिरिफ्रा, जोंनि जाय हादरखौ जों सालायग्रा, बिसोरो इसोरनि बाथ्राखौ मिथियाखै। बिसोरनियाव अननाया गैया। गावनिखौ साननायनि गेजेरजों गुबुननि थाखाय जेबो सिन्था खालामाखै। गुबुना दिनै बोथिसे ओंखामनि थाखाय थेलाबो नांदों, हाजिरा मावनांदों, हाजोआव बन लायनांदों। नाथाय बिथांमोननि थाखाय दुखु खालामग्रा सोर दङ? बेनिखायनो बाइबेलाव बुंदों ना, दैदेनग्रा गैयाब्ला जाथियाबो गोग्लैगोन होनना बुंदों। जोंनो मोजां दैदेनगिरि नांगौ, नङाब्ला जोंनि जाथिया गोग्लैलांगोन। जोंनि बर' हारिया जोङो गोग्लैलांगोन। जोङो बर' हारि हिसाबै जोङो थांनानै थानो हानाय नङा। जोंनि सिनायथिफ्रा गोमालांगोन, जोंनि रायज्लायनायफ्रा गोमालांगोन। बेनिखायनो बोसोन बिजाबनि 11 बालाब 14 सिरियाव बुंदों, दैदेनग्रा गैयाब्ला जाथियाबो गोग्लैगोन। जेराव परामर्श होग्राफोर दं बेयाव खारग'नायबो दं होनना बुंदों। जेराव परामर्श होग्रा, नै बिदि जानांगौमोन, नै बिदिसो जानांगौ, नै बेबायदि हारियावसो दावगानाय दं होनना बुंदों। जोंनि हारिया जोबनाय नङा, बेयाव बारग'नाय दङ। जोङो बासायलांबाय थागोन, जोङो देरलांबाय थागोन ना। नाथाय बे परामर्श होनायखौबो जुदि जोङो रावबो मानिलायनो हायाब्ला, अब्ला जोंनि हारिया निस्सय जोङो गोमालांगोन, मोनसे समाव जोबहैगोन, जों साननो हायो। बेनिखायनो आं बे समावहाय खावलायनो लुबैदों,
इसोरा जोंखौ बुंदों सासे मोजां दैदेनगिरि जानोब्ला इसोरखौ गिग्रा धोरोमिया जानो नांगोन गावखौल' अननायजों नङा गुबुनखौबो अननो हाग्रा जानांगोन गावनि न'खरखौल' नङा गुबुननि न'खरखौबो गावनि आंगो होननानै साननो लानो हानाय जानांगोन अब्लासो जोंनि समाजाव जोंनि न'खराव आरो जोंनि हादराव देरगालांगोन होननानै आङो फोथायदों आरो बाइबेलाव बेखौनो बुंदोंना बेनिखायनो आं दिनैनि बे इसोरनि गाहाम बाथ्रानि गेजेरजों बेखौनो बुंनो सानदों जोंनि जेसेबां दैदेनगिरिफोर दङ जों इसोरखौ गिग्रा जानांगोन बेनिखायनो आं बे समावहाय मोनसे खावलायनो लुबैदों जोंनि दैदेनगिरिफोर जोंनि हादरखौ ना जोंनि बड'लेण्डखौआनो जा जोंनि आसामखौनो जा जायफोर बिथांमोना दिनैहाय दैदेनगासिनो जायफोर बिथांमोनखौ जोङो भट थुनानैहाय दैथायहरदों बिथांमोना दिनैहाय जेखि धोरोमावनो थायाथों माने इसोरखौ गिग्रा इसोरखौ मानिग्रा आरो बिनि हुकुमफोर बायदि थांग्रा नङाब्ला बियो माब्लाबाबो गोजोननायखौ लाबोनो हानाय नङा जोंनि हादराव माब्लाबाबो समायसाया जोबनाय नङा गावजों गाव नांलायनाय गावजों गाव बुदलायनाय गावजों गाव थैलायनाय बेयो माब्लाबाबो जोबनाय नङा बेनिखायनो जों साननानै नायदो इसोरा नोंनि सायाव मा हास्थायदों बेयाव जोंखौहाय बुंनाय बायदि धोरोमियाफोरनि बोरजोंसो धोरोमियाफोरनि बाथ्राफोरजोंसो हादरखौ जुदि सालायोब्ला बेयो मोजां जायो सान्थियाव फैयो गोजोननायाव फैयो बेनिखायनो जों गावजों गाव एना एनि नांलायनायखौ गारनानै जों अनलायनायनि गेजेरजों जों गाव गावनि न'खरफोरखौ गाव गावनि समाजखौ आरो जोंनि रायजोखौ जों फेदेरलांनो जों देरगालांनो जों सेस्था खालामनो बेनिखायनो आं गासै दैदेनगिरिफोर बिथांमोनखौ बे समाव खावलायदोंना जोंनो जुदि मोजां दैदेनगिरि नङाब्ला थारैनो जोङो गुबुनफोर बुंनाय बायदिनो जोंनि हारिया जोबलांगोन आरो जोंखौहाय गुबुना दिनैहाय सालायनो सुबिदा मोनगोन बेनिखायनो आं बे समाव खावलायदों इसोरा नोंथांमोनखौ बोर होथों लोगोसे नोंथांमोना इसोरखौ मानिग्रा जा सिबिग्रा जा आरो खुलुमग्रा जा अब्ला दिनैहाय जों बे समाव मिथिबाय इसोरनि बोर नङाब्ला इसोरनि हामजाजानाय मानसिफोर नङाब्ला जोंनि हादरखौ जोंनि हारिखौ आरो जोंनि समाजखौ जौगालांनायाव जों माब्लाबाबो हानाय नङा बेनिखायनो जों बे समावहाय इसोरनाव जों नांथाबनानै जोंनि गियानजों नङा इसोरनि होनाय गियानजोंसो जोङो दैदेनलांनो नांगोन अब्लासो जोंनि हादराव इसोरनि बोरा थागोन आरो जों हारिखौ जों गोजौआव दैखांलांनो हागोन आं बेखौनो मिजिंथिबाय इसोरा जों साफ्रोमजोंबो लोगोसे थानानै आशीर्बाद होनानै दैदेनथोंसै दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों